ओइ बस, पुष्पानि टिकेट गैलानो, जोब्बायनो। मा? पुष्पानि टिकेट गैला, जोब्बायनो? हा, दालाय मा खालामनांगौ जाखो जोंलाय? एसेबां देलायनानै ससमा तसमा गाननानै पुष्पा नायनो फैबाय, आइयाव टिकेटानो गैला, जोब्बाय। बे साला समराजानि फिसाज्लायानो आंखौ लेट खालामबाय, गारना गैयालै बेखौ बेटाखौ। माब्लाबा सालाखौ लोगो मोनब्लाना बिनि लान्जायखौ बस'नानै जोंहानि सैमा बुन्दिनो जाहोथारगोन आं। दालाय मा खालामबावनो बुन्दा? पुष्पानिबो टिकेटआ गैलानो, जोब्बायबा। थ' थांसै न'फोरावनो होमबालाय। हैद, न'फोराव थांनानै मा खालामनो? बेयावनो दसे जिरायनानै था, सिख्लाफोर फैयो बे लामाजों, एसे नायलांनि। औ नंगौथ'। औ नंमारगौथ'। बे लामाजों ओरैब्लाबो फिन्दा नुजालायनाय सिख्लाफोर फैबाय थायोथ'। बेखौनो दसे नायलांनोसै नामा बस? थोद बुरबकफोर, गावनियाव फिन्दा थाखानानैनो मालायनि फिन्दाखौ नायनो मा दरखार जादों जोंलाय बिसोरनि फिन्दाखौ नायनो? मा फिन्दा नुफेराखै नामा नोंसोरो? हा, फिन्दा नुफेराखै? बिसोरनि फिन्दायावलाय मा दं? जेबो गैयालै बस। होमबालाय मानोथो नायो? माखौ? फिन्दाखौ? ओरैनो नायलै बस, थेवबो नायनानै मोजां मोनो फिन्दाखौ। बे बुहुमनि सारा सेंग्राफोरानो सिख्लाफोरनि फिन्दा नायनानै मोजां मोनग्रा गोजासो। बे बुहुमाव सिख्लाफोरनि फिन्दा नायनो मोजां मोनैया जोंनि बस बुन्दायाल'सो नायनो मोजां मोनादां। नायनांगौलै भाइ बेफोरखौबो एसे एनै। हा, मानोथो नायनांगौ जाखो? अब्लासो सिख्ला पार्टिया जों नायबाय थाब्लासो लाजिनानै दखना गानग्रा जालांगोन बिसोरो। नङाब्ला सालिफ्रा जों बिसोरनि फिन्दाखौ नायाब्ला दखनाखौनो गानथारनाय नंला बिसोरो। जों नायनानैसो लाजिनानै बिसोरो दखना गानग्रा खालामो। बेखायनो जोङो जेसेबां हायो एसेबां सिख्लाफोरनि फिन्दाखौ नायग्रा खालामनांगौ। अब्लासो बड'लेण्डनि बर' सिख्लाफ्रा लाजिनानै दखना गानग्रा जालांगोन। बेथ' नंगौ भाइफोर, थेवबो मालाय सिख्लानि फिन्दाखौ नायनो बोरैबा जायोना, गावनियावनो फिन्दा थाखानानै। बस, हनै सोरबा सिख्ला फैदों। औ नंमारगौथ'। ओइ नानि, रथ'लाय। हा, मानो? मानो माने आंनियाव ललिपप गरसे ओरैनो दं, बेखौनो जासाबलांदो नानि। मा होनदों? ललिपप जानो? लाजिया नोंसोरो साला सैमाफोर? बेबायदि लामा दथाफोराव आबदा मारिनानै सिख्लाफोर जंखायलाबायनो? लेखा फरायाव गैया खामानि दामानि मावनायावबो नोंसोर जेबो गैखाया? नोंसोरहालाय न'आव बिमा बिब' बिनानावफोर दङना गैया? लाजिया नोंसोर बेबायदि लामा दथाफोराव सिख्ला जंखायलाबायनो? गावसोरनि समान बिनानाव जानायफोरखौनो नोंसोरो लाजिया एदावनो? आइया, मा एसे गरम सिख्लालै बेलाय? नोंसोरखौ जोङो गासैखौबो बिनानाव बायदि साननांगौब्ला जोंलाय माथो गार्लफ्रेन्ड आरो हिनजावखौनो मोननाय नङा माथो। औ, जोंलाय माथो नोंसोरखौ बिनानाव साननानै एदावाब्ला जोंलाय हिनजावखौनो मोननाय नङा माथो। जों मा बे संसाराव बालन्दा जानानै थालि गायगार जानांगौ नामा? आं सोर नों मिथिगौ? नों सोर आंलाय मा मिथिगौ? नों खोन्थाबासो आं मिथिगोन ना नों सोर? आइ एम बुन्दा, बे सहरनि आं दादागिरि, बेखौ हले नों मिन्थिना लाखा। मा बुन्दा? थोद खोमा बेंगि, आं बुन्दा नङा, बुन्दासो। बु न दाक्टागारेदा, बुन्दा। ना आरोबाव हांखो सेफायनानै फारसेनिफ्राय बुंलांनांगौ नामा? ब दाजाब गुसुङु दाजाब न दाजाब गोलाव द दाजाब गाराङा समान बु न दा, बुन्दा। दा मोनथिबायना आं सोर? सालि खोमा बेंगि। आंखौ खोमा बेंगि होनदों नों साला बुन्दा। नोंखौ नायगोलै सानसे आंनि बयफ्रेन्डनो नोंखौ खोन्थानानै नोंखौ दुमजानो हायाबा नैबे दुलुमुनियानो नङा, बेखौ हले नों मोनथिखा। मा रोखोमनि सिख्लालै बेलाय? साइज गैया फाइस गैया, उदै बेदान्दांनो, गावखौनो एक्ट्रेस बायदि मोनदोंदां। रागा जोंनांगौब्ला थाफ्लायाव गासथाबनानै गोदना हाफ्लांगोनलै। बस, हनै सासे फैबावदों। नंमारगौ माथो। बे बाराव हले जोंना बसआ ललिपप जासिनानै सिख्लाफोरखौ एदावनांलालै। होमबालाय मा खालामनानै एदावनांगौ? मोनसे आयदा होदो ना मोजांनो। साला नोंसोरो आंनि लोगो जानानै मोनसेबो मोजां सिख्ला पटायनायनि आइडियाखौनो होनो रोंथारा माथो। खालि नोंसोरो सिख्लाफोरनि फिन्दाल'सो नायनो रोंगौ, जेबो रोङा साला जाम्बाफोर। बस, आं नोंनो मोनसे मोजां आइडिया होनि।
मा आइडिया बुंदो माबार माने बसआ बे बाराव सिख्लाया खाथियाव सफैब्ला एसे मोजांनो रमान्टिक मेथाइ रोजाबनानै होब्लानो जाबाय अब्लानो नोंखौ सिख्लाया नायनानै मिनिस्लुगोन बेनिफ्राय बे सानसौनो एसे सिख्लाजों टाच खालामनो नाजाबानो जाबाय आयदाया थिगानो गाज्रिद्राय नङा जागोन दे बेखौनो खालामनोसै बे बाराव रोजाबदोलै बस रोजाबदो नोमा नोम्फा नोंदाया आंखौ सिखाया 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 नोंल' मानो सना मोजां मोनो आंखौ नोंल' मानो सना गोसो थोयो बस माथो मिनिनानैसो थांबायलै सिख्लायालाय मेथाइयानो गोरोन्थि जादों रोजाबनायानो जायासै हा माथो गोरोन्थि जादों मेथाइ रोजाबनायालाय आं माथो जेबो गोरोन्थि जायै बायदि मोनदों बस मेथाइ रोजाबनाया मोदोमाव लानाय सेनफोर बायदि माने सेन लाग्राया गावखौनो मोदोमनाय मोना नाथाय खाथिनि मानसिफ्रासो बेनि सेननि मोदोमनायखौ मोनथियो थिग बेबायदिनो नोंनाबो मेथाइया गोरोन्थि जानायखौ जोंसो मिथियोब्रा हा मायाथो गोरोन्थि जालांखो माया माने नोंना मेथाइ खननायानो जाथाराखै मेथाइयावथ' बेबायदि सिखाया होननाय सोदोब गैयाना सैखायासोमोन बेखौनो गावा सिखाया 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 होननानै खनथाम रोजाबावदोंसों देलै दे नोंनो खनसे रोजाबना दिन्थि नै होनबालाय खोनासंदो नोमा नोम्फा नोंदाया आंखौ सैखाया नोंल' मानो सना मोजां मोनो आंखौ नोंल' मानो सना गोसो थोयो बेबायदिसो रोजाबनांगौमोन नों गावा बे सैखाया होननायखौनो सिखाया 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 होननानै खनथाम बुंबावदों बिदि होनबालाय मानोथो लाजिनानै मिनिया जानो दे जाबाय दे बारा इनसाव खालामनाङा आंखौ थांसैथ' न'फोराव बे फिन्दा भाइखौनो नायनो नेबाय थागोन फाग्लानो दसे नायबनि नामा बस